नै जों एबार गेट सिंजों हाबलांसिगोन। दा गेट सिङाव मा मा दङ बेखौ जोङो दसे थानानै देखायगोन। नोंथांमोनहा दसे नेथ'दो। नैबेनो गेटआ। नै जों हाबबाय। बाजार दंलायबावो। सिख्लाफ्रा माबा बायनो नागिरदों। मा बायनो नागिरदों नोंसोरो? ओमफ्राय माला दे दखान दंजोबो नै सिङावहाय। दिल्लीनिसै मामोन? मा लागोन आगैमोनहा? आं नै सुषमा बायनो नागिरदों। सुषमा बेसे बुंदों? बेथ' 100ल' बुंदों दा। 100 ना? दे लागोन ओमफ्राय। लानायाथ' लानो नागिरदों। दे मोजांखौ लादो बासिनानै। बै सिंसिम थांथारगोन जोङो। बावसो फुराना माबाफोर दङ बेखौ नायजोबगोन। गार्डेन दङ नै लालकिला सिङावहाय। थान्दा बावसो गुसुनो। 15 आगष्टनि फुरा टाइट सिकिउरिटि। गोदोनि बानायलांजोबनाय बे। अच्छा चलते हैं कब आएंगे ये कहना मुश्किल होगा। मेंलायलायबायलै जोबोर गुवार। नैबाव दङ फिसा फिसा माबा माबि दंजोबो हाबहोआ क्लस जोब कर'नानि थाखाय। ओरै दङ बावबो दङ गोदोनि बानायजोबलांनाय। ओरै दङ गोदोनि मार्बल जेबो जायाखै दाबो टनटना न'फोरा।
तो कैसा लगा दिल्ली का नज़ारा? बहुत थक गया क्या? मेंबाय ना? माबायदि मोनदों लाल किल्लायाव? मोजां मोनदों। मोजां ना? नुफेरैखौ नुफैबाय गोदोनि मेंबाय जाला गोलोमनायाबो। दिल्लीनि नाजारा नुबावगोन। बाय बाय। माबादि मोनखो लाल किलायाव फैनानै? लाल किलायाव फैनानैथ' दा आङो माने ससमानो दहाय सोंनाया औ आं बेखौ बाया नङा बायनांबाय आरोखि दा। आच्छा बेसे लाखो? 100 थाखानि लादों। वाह हिर' नाम्बार 1 होमबा दावखोनोसैलाय ना? बिथांमोनखौ एसे औ इन्ट्रडाक्सन लानो थाखाय नोंथांखौ खावलायनाय जाबाय। माबायदि मोनदों? गोजोननाय मोनबाय। गोजोनबाय। नायनो होननानै थादों। आच्छा आच्छा नोंहालाय मोजां मोनदों ना? होमबा दावखोलायनोसै ना देशआवहाय? आरो नैबेखौ दांगुरियाखौ जोंना दांगुरिया दं। बेहा माबायदि मोनखो? थान्दा ना जायगाया? थ' दावखोनोसै होनबा देशआव दावखोफिननाय जासिगोन आरो नुबावगोन लासै लासैनो दिल्लीनि नाजाराखौ। बाय बाय सि इउ।